एनटिआर चिरां डिस्ट्रिक्टनि जे मोनसे रिजाल्ट बेखौ लानानै गोबां रोखोमै जोङो जोंनि बेक्ति सुबुंफोर फरायसा फोरोंगिरि आरो जोंनि समाजा सावरायो आरो बेखौ नोजोर होदों। थांनाय समफ्रावबो बिनि सायाव जोङो एबसु हिसाबै बिनि जे मोनसे मानदान्दानि सायाव फोसावनाय सोलिबाय थानाय मोनसे सोलोंथाइनि जे मोनसे अबस्था सिगाङाव मामोन दिनै जों मा लेभेलाव आरो फैबाय थानाय समाव जों बबेथिं थांबाय थादों जोंनि फरायसा आरो जोंनि सोलोंथाइनि थासारिया बेनि सायाव जों बयबो मोनसे बिबान दं। बेनिखायनो आं सुंद'यैनो जे चिरां जिल्लानि बे बोसोरनि जे सोलोंथाइनि जे मोनसे स्टेटास बेनि सायाव आं फोरमायथि होनो सिगांदों। जोंनाव फरायसालिनि जे मोनसे केटेगरि बियो दिनै मोनथामसो लेभेलाव स्पष्ट दं। मोनसेया जाहैबाय नाम्बार 1 सरकारि फरायसालि जाय सरकारि नियम नितिजों थोंजोङै सामलायजायो गभर्नमेन्ट प्रभिन्सियेलाइजेसन। गुबुन मोनसेया जाहैबाय दिनैनि मुलुगाव कम्पिटिटिभ मुलुगाव लांनो थाखाय हायर एजुकेसन लानो थाखाय जे मोनसे चेलेन्ज बेवहाय जोङो फेर मारिनो हानाय बायदि एसे साबसिनै आरो बांसिन गुरुत्व होनानै सोलोंथाइनि मानदान्दाखौ लांनो थाखाय जि गोबां बेक्तिफ्रा साननानै दिनै बेक्तिगत नङाबाबो राजहुआ भाबे पाब्लिक बा प्राइभेट जि मोनसे केटेगरियाव दिनैहाय जि जोंनि प्राइभेट स्कुलफ्रा सामलायजाबाय थादों गोबां ओनसोलाव बे आरो गुबुन मोनसेया जाहैबाय रायजो राजाजोंनो फसंजानाय दासिमबो जेबो सरकारि जि मोनसे मर्यादा मोनै दिनै प्रभिन्सियेलाइज जायो बे जाबाय भेन्सार स्कुल जोंनाव बे दं। दा बेखौ गासै लानानै जोंनाव चिरां जिल्लायाव माबायदि जों रिजाल्ट जे मोनसे आउटकाम बेखौ जों मिथिनांगौ दं। बेनिखायनो जिल्लानिफ्राय जोंनि डाटा बेस हिसाबै नोंथांनो फोरमायनो लुबैदों। मानगोनां रायजो नोंथांमोन जोंनाव गासै गभर्नमेन्ट स्कुलाव गासै आं ओभारअल स्टुडेन्टनि जे मोनसे डाटा बेखौ होग्रोनो गभर्नमेन्ट प्राइभेट आरो भेन्सार बे बोसोराव टटेल जोंनाव स्टुडेन्टफ्रा मेट्रिक फाइनाल होदोंमोन 2608 जन। बेनि गेजेराव हौवासाफोर दंमोन 1338 जन 1338। हिन्जावसाफोर दङ 1270। टटेल पास जादों बिनिनो 1929 जन 1929 पास जानो हादों आउट अफ 2608 बेनिफ्राय बेवहाय फेल जानाय मोनबाय जों सिदा सिदियै 679 जोंनि रिजाल्टआ बे फेल जानाया। दा बेवहाय फार्स्ट डिभिजनाव जोंनाव गासै फैदों चिरां जिल्लायाव 533, सेकेन्डआव फैदों 1114, थार्डआव फैदों 282। ओभारअल जोंनि जे पार्सेन्टेजआ फैदों 73.96%। बे जाबाय जोंनि एडुकेसननि जे मोनसे क्वालिटि बा जोंनि मर्यादा। चिरां जिल्लाया बोसोरनै जोङो अल आसाम 33 जिल्लानि गेजेराव जोङो फार्स्ट रेंकआव बा टप पजिशनाव जों मोनदोंमोन बेखौबो जों बयबो मिथिगौ। नाथाय बे बोसोराव चिरां जिल्लाया गासै जिल्लानि गेजेराव आसामाव 12 मोनसे पजिशनखौसो दिनै दखल खालामनो हाबाय। 12 मोनसे पजिशनावसो मोनदों। नाथाय जोङो चिरां जिल्ला हिसाबै गैयिनि गेजेरावबो जों बेखौ गोजोननांगोन, जों बेखौ एक्सेप्ट खालामनांगोन आरो जों बिजोंनो थांनांगोन। बे जाबाय गासै बिटिआरनि बड'लेण्डनि जिल्लानि गेजेराव चिरां जिल्लाया टपआव दं, बांसिनै दं। मिथियो ना रायजोफोर? दा बे आरो बे थांनाय समाव जों टपआव मोनदोंमोन, एबार मानो 12 मोनखो बेखौ लानानै जों खर' गरम जानांगौ बाथ्रा गैया। बेखौ जोङो लानानै सिन्था खालामनांगौनि बाथ्रा गैया। जोंनि फकासआ जानांगौ दिनै जोंनि रिजाल्टआ जि ओंखारदों बे जोंनि रियेल रिजाल्ट, बे जाबाय रियेलिटि, बे जाबाय बास्तब। आरो बे बास्तबआव थानानै जोङो इन फिउचार जोंनि
बे लेभेलखौ बोरैहाय आपग्रेड खालामनो हायो बिनि सायावसो जों दिनै साननांगौ दं। आं बेखौ दहाय बुंनाय बायदि आं ब्रेकआप खालामनो नागिरदों। अनलि गभर्नमेन्ट स्कुलनिफ्राय बेसेबां होदोंमोन जों नायदिनि गभर्नमेन्ट प्राइभेट आरो भेन्सार गभर्नमेन्टआव टटेल स्टुडेन्टआ एपिआर जादोंमोन 1735 बिदिनो हौवासाफोर दङ 894 हिनजावसाफोर दं 841 टटेल 1244 मानदों पास जानो हाबाय। गभर्नमेन्टआव बेसेबां पास जाबाय टटेल गभर्नमेन्ट स्कुलाव फेल जादों 489 नंबर 489 टटेल फेल। गभर्नमेन्ट स्कुलाव फर्स्ट डिविजन पास जादों 225 सेकेंड जादों 610 थर्डआव पास जादों 231 गभर्नमेन्ट स्कुलनि पार्सेन्टेज जाबाय 71.90%। नेक्स्ट प्राइभेटआव फैदों। प्राइभेट स्कुलाव टटेल एपिआर खालामदोंमोन 602 माने सानै हौवासाफोर बिनि गेजेराव 329 हिनजावसाफोर 273 टटेल पास 565 मानदों प्राइभेटआव पास जादों। प्राइभेटआव फेल जादों 37 ओनलि 37 गभर्नमेन्टआव 489 प्राइभेटआव फर्स्ट डिविजन जादों 302 सेकेंडआव पास जादों 244 थर्डआव पास जादों ओनलि 19 आरो ओवरऑल परसेंटेज 93.15%। गोनांथि दङ बिबान दङ जोंहा